ज्योतिस्वर ज्योतिस्वर धर्म निरपेक्ष देश बे हादोरा धोरोमजों धोरोम मुगैलायनो मोना जिखि खान्थिजों इसोर सिबियाथों मानो जों मानसि खौसे थालायनांगौ होननानै जोङो धर्म निरपेक्ष देश भारत संबिधानावनो बेखौ पास खालामना गालांखानाय रावनिबो राव धोरोमखौ मुगैलायनो मोना जायखि जिखि नेमखान्थिजों सिबिया सिबिथों बेयाव बाधा गैया बयहाबो समान मोनथाय दं होननानै धर्म निरपेक्ष देश होननानै भारतखौ उदांस्रि होदों गुबुन हादोरफ्रावथ' हयथ' बिदि गैया जोंनि भारतआव दं बेनिखायनो दा इसोर सिबिनाय सैथोखौ फोथायनाय खान्थिया भारतआव बांसिन दं होननायखायनो जोंनि भारत हादराव बाराद्राय असान्थिया सृष्टि जाया जोंनि भारतआव आरो बेनिफ्राय मा जोंनि गेजेराव जिखि धोरोमजों सिबिलायाथों मानो मानसि हिसाबै जों गावजों गाव अनलायनाय दं जोंनाव गावजों गाव अनलायनाय दङ आरो बे भारतआवनो ऋषि मुनिया बे भारतआवनो जोनोम जादों अबतारी महापुरुषफ्राबो भारतआवनो जोनोम जादों बिगियान बैगानिकफ्राबो भारतआवनो जोनोम जादों बेनिखायनो भारतआ दिनै उदांस्रि धोरोम सिबिनाय बेलायाव नांलाय खमलाय एना एनि हेंथा हेंथिखौ जों नुनो मोनाखै एसे एनैयालाय थागोन बे स्वाभाबिक थाखायो बियो बेक्तिगत हिसाबै सोरबा स्वार्थखौ साननानैबो बुङो नालाय गावनि स्वार्थखौ गगामनायजोंबो बाथ्रा बुङो नालाय बेफोर एफा एनैया थागोन खिन्थु आंनि नुनायाव जोंनि भारतआ धर्म निरपेक्ष हादर हिसाबै जोंनि गेजेराव दा धोरोमनि गेजेराव इसेबां गुलाय गुजायखौ आं नुनो मोनाखै जेब्लासिम मानसिया बस्तु बोध जाया गियान बोध जाया गावखौ सिनायनो रोङा अब्लासिम जोङो अबोध अज्ञानाव थागोन पशु थैल' जागोन जेब्ला जों गावखौ सिनायबाय बस्तु बोध मोनबाय मुवानि गियानखौ मोननो हाबाय अब्ला जों गावजों गाव अनलायनाया फैगोन बे बस्तु बोधखौ मोननो थाखायनो गियानखौ मोननो थाखायनो बै जगाहुतिनि खान्थि जगाहुतिखौ होयोबा अन्तःकरणआ गोथार जायो मन बुद्धि चित्त अहंकारा जगाहुति होयोबा सारिमुति सयता रिपुआ दमन जायो काम क्रोध लोभ मोह मद मत्सर्य सय रिपुआ दमन जायो जगाहुति होयोबा 10 इन्द्रियाव दमन जायो कर्म इन्द्रियाव मोनबा गियान इन्द्रियाव मोनबा कर्म इन्द्रिया जाबाय बाग पानि पाद पाय उपस्थ बे कर्म इन्द्रियाव खामानि मावो गियान इन्द्रियाव जाबाय मोनबा श्रवण स्पर्श दर्शन आसादन घ्राण मोनबा 10 इन्द्रिया बे जगजों गोथार जायो नायदो जगआ मा गोहो दं दा नै जोंनि हिन्दुनि गेजेरावनो दा मोनसे बाथ्रा बुंलांबावदों परमहंस आफाया मा बुंलांदों जन्मना जायाते शूद्र संस्कारात द्विजो असे भवे विप्र ब्रह्म जानाति ब्राह्मण होनदों मानसिया जोनोम जानाय लोगो लोगो बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम जानाय लोगो लोगो शूद्र अवस्थायाव जोनोम मोनो जन्मना जायाते शूद्र संस्कारात जेला संस्कार फैबाय बेद भाषा बेद माने गियान 1.5 बोसोरसो जाबाय बिमा बिफाखौ सिनाय रोंबाय बिबथै बिमादै बिबाजै बिमायाव सिनायनो रोंबाय बेद गियान फैबाय बेद जाखांनायनि उनाव गियान फैनायनि उनाव मा जागोन बे दिस 10-12 बोसोर 15 बोसोरनि सेंग्रासा सिख्लासा जाहैबाय दिस इसोरखौ एसे एसे हमदांनो हाबाय बियो मा खान्थिजों सिबिबा इसोर सिबिनाय जायो इसोरा सोर सैथोआ बबे एसेबाबो हमदांनो हाबाय बेखौ दिस होनबाय बिनि उनाव बिप्र जगाहुति होनो रोंबाय बियो जगनि गियानखौ मोननो हाबाय सारिमुति सिबिखौ सिनायबाय बियो बहिर जगत विश्व ब्रह्माण्डखौ हमदांनो हाबाय बियो गावनि क्षुद्र ब्रह्माण्ड शीतल देहखौ हमदांनो हाबाय बियो बेखौ होनबाय बिप्र बिप्रनि उनाव मा जाहैगोन ब्राह्मण विश्व ब्रह्माण्डआनो ब्रह्ममय जगत सारिमुति जिबियानो ब्रह्ममय जगत बेखौ बोध जाबाय आरो लोगो लोगो बे बोध जानाय लोगो लोगो बे बृहत ब्रह्माण्डनि बोधआनो आंनि गोरबोआवबो दंफैयो बायजो मुलुगाव नुनो मोनदों हा दै अर बार अख्रां अखाफोर सान बेनो आंनावबो दंफैयो देहायाव हाया नै मोदोम दैया नै खान्थै गोलोमदै हागादै थै अरा नै जिउ हां थिफुं मावगासिनो दं थैया खारगासिनो दं 98 डिग्री बिदुं बारा नै जिउ महरै गन्थंजों हाबलाय ओंखारलाय जागासिनो दं अख्राङा नै खोनानो हानाय गोहो खोमा गन्थं बेफोरजों सोदोबखौ खोनागासिनो दङ हां लागासिनो दं
अखाफोरानो गोसो सानानो एबा चेतन गियान मोजां गाज्रि सायख'नो हानाय गोहो गियान चेतन बाहेरा मुलुगाव जा नुनो मोनदों बेनो फिसा मुलुगावबो दंफैयो क्षुद्र ब्रह्माण्डआवबो दंफैयो नैबे